जानोसै ने पान white coffee मोनसे जालायनोसै नै अर्डार खालामलायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेयाव बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै अखा हादों दोमै सोदों आरोना ओमफ्राय सापरियाव थांगासिनो आङो दायो ओमफ्राय लोगोफोर दिनै आंनि बार्थडे आरोना ओमफ्राय बयबो आंखौ फेसबुक आरो इन्स्टा ओमफ्राय वाट्सएपफोराव विश खालामदों आरोना ओमफ्राय विश खालामनायफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बयनिसिमबो ओमफ्राय बार्थडेनि एसे ओरैनो ट्रिट बिगासिनो बिबोनांफोरा ओमफ्राय बेखौनो सापरियाव दसे थांनानै जाहैनि आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आं नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन लोगोफोर नायलांबाय था ओमफ्राय जों थाबायनासो थांगोन आरोना खाथिसोखा नालाय थांबाय थानोसै ओमफ्राय दा रेस्टुरेन्टआव लोगो हमनोसै ना थाबायजोबनो हादिया टम टम गाखोबाय नै दा नै बेहाय जानो फैदो आरोना जोङो मानसियानो गैखायाना खालिसोखा अखा हादों अबाव जिरायनो मा दं जि खालिखा नै लोगोफोर अखा हानायनि रावबो फैयाखै ओमफ्राय जोंहासो अखा हानायनि जानो फैबाय आरोना गाइस जानो अर्डार होबाय आरोना ओमफ्राय जानो मोनफैमारबाय जोङो थान्दा बोथोरनि जालांनोसै दिनैनि मा हायो ना बै लाइटआ बोरैबा होनदोंहाय खनानिया गाइस नै थिगसे जानोसै आरोना ओमफ्राय लायनानै थांना होबाय आंना लागानो गाज्रि शेयार खालामनो हानाय नंला आङो जानायखौ खोमसि जाना होबाय गाइस नै मोनफैबाय आरोना चावमिन ओमफ्राय बेयो मम' anh tin rẻ cái này tin vào như này là làm guys này sau mình cứ ra không bay cái bà rớ momo cứ dàn dây momo này cứ ra không bay đôi lẻ hơn đôi lẻ mình không biết này से जालायनोसै नै अर्डार खालामलायबाय चाटनि जेबो होफैयाखै ना गोथाव जादों white coffee mana anak ओंखारबोबाय लोगोफोर नै याव पान जालायनोसै पान जाना दिनै जानायल' जाना थांनोसै जानाय दे नामा eating day माबानि रेस्टुरेन्टनि फ्रन्टआवनो दं आरोना
माबायानो ओरैनो भिडिअ'आ जानायनिल' आरोना लोगोफोर बेलेग भिडिअ' गैया ओरैनो न'आव थाबाय थानो बानानै मा खालामनो होननानै ओंखारबोबाय आरोना अखा हानायखाय सेरि गोनांलाय जानोसै ने पान खुगायानो बुंजोब्बाय पान जानानै दा न'आव थांबाय थानोसै लोगोफोर दसेनि उनाव लोगो मोनफिनगोन नै आरो पानिपुरि जाफैलायबाय नैबे जासुलिया खोदियासै हटेलाव जाबोनाय आरो पानिपुरिनि सक जों जाला आरोना लोगोफोर बेनो जानोसै आं गैला जोब्बाय बेसे अभार जादों आंनो होखायो बोराया बेबो मोनसे रेस्टुरेन्ट बेहायबो मालाबा फैनानै जाफैगोन र' बियो खाथिसिन आरो जोंनिफ्राय जानो माने पेव होफैखायोमोन गाइस न'आव फैगासिनो आरोना मोनहैसिगोनानो अखाबो हाबाय नै साता हमना लाबोसो ओमफ्राय लाइटखौ माबा साता हमबाथाय बारा क्लियार नुवा ओंखायनो साताखौ बोखायदोंमोन ओमफ्राय आंना उदैयानो फुल मोनबोजोब्बाय आरोना लोगोफोर ओरैबायदि लिंदो माने बिसोरो दिनैयो अखा हानायावनो माने लोगोफोर आंनि दिनै बार्थडे दंमोन आरोना ओमफ्राय बार्थडेनि ट्रिट जाहोबाय आरो आं बिसोरखौ लोगोफोर न'आव मोनफैबाय आरो ना जोङो ओमफ्राय न'आव मोनफैनाय लोगो लोगो अखाया जि गोसा हाबाय नोंथांमोना खोनादों जानो हागौ अखानि आवाज ओमफ्राय आंनि भइसखौ मोजाङै खोनाया जानो हागौ नोंथांमोना अब्लाबो आं भिडिअखौ फोजोबनो होननानै भिडिअ बानायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै आंनि बार्थडे दं होननानै जेबो सेलिब्रेट खालामा होननानै आं गोसोआव सानखाना दंखायोमोन थेवब्लाबो ओरैनो एसे थांनानै मोननैसो जाना फैबाय आरो मोननैसो बुस्थु नोंथांमोननोबो शेयार खालामखाबाय आङो मा मा जाबोदों ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै आरोना जेबो स्पेसियेल भिडिअ बेबायदि गैया बार्थडे होननानै थेवब्लाबो एसे देखायबाय नोंथांमोनजों शेयार खालामबाय मा मा खालामदोंमोन ओमफ्राय भिडिअखौ आं एयावनो फोजोबनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बिदिब्ला बाय बाय